दिनै नोंथांमोननि सेराव खनसेयैनो दोंथाम खन्थाइ आवरायथिनो आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। खन्थाइखौ दैथायहरदों सोरांसा रामसियारिया। बिथांनि गिबि खन्थाइया जादों दानिया बै दंफाङा साया होलिया। खन्थाइफोरखौ आवरायथिनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। दानिया बै दंफाङा साया होलिया। दानिया नोंजों आंजों जिरायनाय बै दंफाङा आरो साया होबावलिया। मानोना बै दंफाङा रानलांबाय। जानांगौ नोंजों आंजों लानाय समाय खिराखौ फोजोबलांनायनि उनाव बै दंफाङाबो लाजिनायजों रानलांबाय। बेनिखायनो दानिया बै दंफाङा साया होलिया। बिथांनि नैथि खन्थाइया जादों बै समा दाबो आंखौ सोगाबो। आंनि जोनोमगिरि आइ आरो आफा, बै समा दाबो आंखौ सोगाबो। उन्दै समाव आयै नोंनि आंनो ओंखाम दौनाय, आफा नोंनि फाफ्लियाव दिखांनानै आंखौ गेलेहोनाय, आंखौ खुसि खालामनो जानांगौ बिखौ होफैनाय। नाथाय आइ आरो आफा, आं दिनै नोंसोरखौ गोजोन खुसियै बोरै दैदेनलांबावगोन सानना नोंसोरखौ गोसोखांनानै समाव मोदै बोहैयो आंनि मेगन थाइनैयाव। समाव देहाखौ लोरबां मोनो, अब्लाबो गोसोखौ बोलो फोरानानै मोदै हुगारनानै नाजादों आं दिनै नखरनि जेंनाखौ फोजोबनो। बिथांनि थामथि खन्थाइया जादों थारै गोरिबा सोर। थारैनो गोरिब सुबुंफोरा सोर? जाय सुबुंफोरा दिनै बिबायारि जाना बिबायना जादों ना बैबादि सुबुंफोरा जाया गावनि गियानजों गावनि आखाइजों गरसे गरनै रां आरजिना नखरखौ दैदेनबोदों ना बैबायदि सुबुंफोरा जाया दिनै बोथिसे राननानै खौसेयै नखरखौ बेंबोदों ना बैबादि सुबुंफोरा जायहा गोबां दंब्लाबो थोजासे मोनाखै। एसेनोसै लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना बिथांनि खन्थाइफोरखौ मोजां मोनदों होननानै। खन्थाइफोरखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो पेजखौ फल' खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअखौ एसेयाव दोनथ'बाय। गोजोन्थों।